जोबोद मोजां मोनबाय गिबियावनो आङो बयनोबो दिनै बे बिफां फुलि गायनायाव बाहागो लानायखौ धन्यबाद होबाय। दा जों दिनै कारिगावनि साहा जायो बे दिग्लिनि नैबे साम'खा दै सेराव जों बिफां गायदों। दा बेखौ अर्गानाइज खालामदों जयेन्टलि जोंहा एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट बेयाव डिअ दंमोन ओमफ्राय एनआरएफओ दंमोन। बिनि उनाव 135 इक' टास्क फर्स दङ। दा बिथांमोनाबो जोंजों लोगो लाफादों गोबाङानो आरो WTR दा जों ज'नो बिफां गायनाय जाबाय। जोबोद मोजां मोनदों। जोङो बिफांखौ गायनांगोन, बिफांखौ लाखिनांगोन जोङो आरो बिफां थायोब्ला जोङो देहायाव गोजोन सुदेम बार मोनो, गोजोननाय मोनो आरो गोसोआबो मोजां जायो आरो जोङो मोजां मोजां बाथ्रा जों सिन्था खालामनो हायो। बेनिखायनो जोंनो बिफांखौ नांगौ आरो जेब्ला बिफाङा थागोन अब्ला दैनि जायनाखि लेयार बे गोजौआव दावखोबोगोन आरो बे जोंनि आबाद मावनायफ्राव बे सहाय खालामगोन। जोंनि मोसौ मोसा दै लोंनाय आरिनायफ्राव गोबां सहाय जागोन। दाथ' दैया रानजोबलांबाय। दै राननाय खार'ना बेनो जोंहा बिफां लाइफां गैला। दा ओंखायनो दै राननाय खार'नाव जों दिनै मोसौ मोसाबो दै मोनला, गायग्रा फोथाराव जों दै मोननो हाला। बे दुखुनांथाव बाथ्रा। दा मोजां खोथा जोंनो फोरमायदों मा दा बे माने जायगायाव नैबे साम'खा दैया दा खिन्थु बोसोरै रानला होनना बुंदों आरोखि। बिथांमोना माने गोबां दायथ' लानायनि थाखाय बिफां लाइफाङा रज'फिननायनि थाखाय दिनै बे जायगायाव दैया फुरा मोजाङै बोहैलांबाय आरो जों दैखौ बोहैनो होनांगोन। जों हाग्राखौ दाननो नाङा। रायजो राजाफ्रा रावबो हाग्रा दाननो नांला। हाग्राखौ जों रैखा खालामनांगोन। हाग्रा थायाबा जों थानाय नङा। जिब जुनाराबो जोबलांगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां जिब जुनारफ्रा दिनै गोमालांगासिनो दं। बे गोमानायनि खार'ना बेनो जोंहा दिनै हाग्रा गैलिया। दा गोदो जों गामिफ्राव जोङो हादिदग्ला गिदिर गिदिर जों माने गोजौजों बिरलांनाय जों नुयोमोन। जोंहा नेचारजों सोमोन्दो दंमोन। बर'फोरजों नेचारजों जोंहा सोमोन्दो दंमोन। हादिदग्ला गिदिं गिदिं बिरोमोन। माने सेरजा दामनाय बायदि मोनसे आवाज होयोमोन। ओंखायनो बर'फ्रा बै समाव माने आबौ आबौ होननानै गाबज्रियोमोन। आबौ आबौ सेरजा दामै दामै फैयो नों आबौ, जोंनि सुखु दुखुनि बाथ्रा नों खबर लाफैयो। बेफोरबायदि आरोखि। आरो जोंनि आबै आबौमोनहाबो बिफां सायाव थानानै आलो गोजोनै नो खुन्दुं थुनोमोन। माने माबा माबि माने हेबोमोन। आवैनि माने मा होनो बेखौ आगर आखाइ गिसिब माबा हेबोमोन। नेचारजों जोंहा बेसेबां सोमोन्दो दंमोन। आरो आबौमोनहा जोंनिया बिफां सायाव जिरायनानै सेन खाखि माने हेबोमोन। दा बेफोरजों जोङो जायगानि ना फिसा फिसौ जों हमनानै जायोमोन। जोंनि जायगायाव नानि जोंहा आंखाल गैयामोन। बे आंखाल गैयैनि खार'ना जाहैबाय जोंनाव दैया माने रेगुलार फ्ल' जायोमोन। दा जों दैखौ रेगुलार फ्ल' खालामफिननांगोन आरो जेब्ला दैया रेगुलार जालांगोन जोंनाव ना एम्बुफ्रा जोंनाव थांगोन। जेब्ला ना एम्बुआ थांगोन अब्ला दाउआ जोंनाव फैनो आराम्भ' खालामगोन। दा ओंखायनो जों दाउफोरखौ जोङो माने लाबोफिननायनि खायदा जों खालामफिननांगोन दिनै। दा हादिदग्ला फैनो हालिया, जोंनाव बिफां गिदिर गैलिया। ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों जायनाखि चेरिटेबोल ट्रास्ट माने एनजिअनि बिथांमोनखौ एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्ट बिथांमोननि एनजिअनि मावथिफोरखौ आं खावलायदों जे गामि सिङावबो जेराव जेराव गामिफ्राव हा दं दासिमबो ओरैनो गोग्लैनानै दङ। बे हाफोरखौ जों ओरैनो दोननो नाङा। बेफोराव जों थाङै थाङै बिफां गिदिर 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 गायनांगौ। जाहाथे बे बिफांफ्राव थांनानै जाहाथे हादिदग्लाफ्रा बाहैनो हायो। ओमफ्राय बेयावनो बासा लानो हायो, बेयावनो फिसा जायो आरो बेनिफ्रायनो थानानै बिसोर लकेलफ्राव माने आदारजों एम्बु ना जानो हायो। सिगुनफ्रा सिलाफ्रा जायखिया जोंनि जायगायाव थांनानै बिफां गिदिर गिदिरखौ माने बासा लानो हायो। जों बे परिबेसखौ जों दिनै लाबोनांसिगोन आरो बे परिबेस थाब्लासो जोंनि माने नेचारजों जोंनि मानसिनि सोमोन्दोआ गोथाव जागोन। अब्ला जोंनि गोसोफ्रा गोथार जागोन, मोजां जागोन आरो जों बिदिसो डेभेलप जागोन। आरो जों जेब्ला हाग्रा बंग्रा जोबगोन जोंनि गोसोआ गाज्रि जागोन, गोसोफ्रा मैला जागोन आरो जों सब समाय गाज्रिखौ जों सिन्था खालामगोन। बेनिखायनो जोंनो हाग्रा बंग्राखौ नांगौ, रिजार्भखौ नांगौ, बिफां लाइफांखौ नांगौ, जों बेखौ प्रटेक्ट खालामनांगौ। आं दिनै चेरिटेबोल ट्रास्टनि मानसिफोर बिथांमोनखौ जों बिराद धन्यबाद होबाय। बिथांमोना जे बिदिखौ इनिसियेटिभ लादों आरो जों बिदि मावलांनांगोन आं बयखौबो गुरैनो खावलायहरनाय जाबाय। दासान्दि खोनानानै दुखु मोनदों बे गल्डेन लेंगुर थैदों होननाय बाथ्राखौ खोनानानै आरो गोबां सिखिरिफोर बेयाव गोबां स्पिसिस दं बेफोरबो थैलांबाय गारि घरा थांलाय फैलाय जानाय जेराव दुखु मोनदों। दा गल्डेन लेंगुरा वार्ल्डआव बेयावल' मोनो, जेरावबो मोना गल्डेन लेंगुरा। दा बे गल्डेन लेंगुरखौ जों प्रिजार्भ खालामनांगौ। दा ओंखायनो जोङो माने खुनु जायगायाव खुनु जायगानि क्लाइमेटआ बे गल्डेन लेंगुरजों मिलाया। बे हाग्रानि क्लाइमेटआल' मिलायो। बेनिखायनो बे जायगायावल' जों गल्डेन लेंगुरखौ जों मोनो। ओंखायनो जोंबो आं जेब्ला स्पर्ट्सआव दंमोन 2000आव आङो माने गल्डेन लेंगुरखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय बेखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय आंबो बे गल्डेन लेंगुरनि मोनसे बिराद गिदिर मास्कट बानायनानै माने एन्डेन्जार स्पिसिस होननानै लिरनानै बेखौ सेभ खालामनांगौ, बासायनांगौ होननानै आङो मोनसे बिराद गिदिर मबिलाइस खालामदोंमोन।
सारा माने आसामनि जिबां प्लेयारफोर दंमोन भेटेरानफोर दंमोन ओमफ्राय MSR एथलेटफोर दंमोन गेलेग्राफोर दंमोन बिसोरो फैनानै जोंखौ बिराद इनकारेज खालामलांदों दा दिनै जोङो बिथांमोनहाबो जायनाखि चेरिटेबोल ट्रास्ट जायफ्रा दङ बिथांमोना बेखौ नायनांगोन मा खारनाव बे गल्डेन लेंगुरा थैखो माबा मोनसे उसुबिदा जादों नामा जानाय लोंनायनि आंखाल जादों नामा दा जों बेखौ नायनांगोन जाहाथे बिसोर जानाय लोंनायनि खुनु आंखाल जाया बिसोर जानायनि जानाय बिफां लाइफां जों बेखौ गायनांगोन जाहाथे बिसोरो बेयाव थानानैनो गेले जाहाथे बेयावनो गावसोरनि आदारखौ मोनजायो बाहेरायाव जाहाथे आदार नागिरनो थांनो गोनां जाया जों बेखायनो बिसोर जानायनि जायनाखि माने बिफां लाइफां जायखौ बिसोर जायो बिसोरनि फेभारेट माने खायद बेखौ जों बेयाव प्रभाइड खालामना होयो आं बेखौनो माने खावलायो आरो जों जेरैबाबो जों जिब जुनार मोसा लख्रा गल्डेन लेंगुर गासैखौबो जों प्रिजार्भ खालामनांगोन जोंजों लोगोसे बिसोर थांना थानायनि अधिकार दं बिसोर थाब्लासो जों ज'नो मोजाङैनो माने क'एक्जिस्टेन्स मोजाङै थाब्लासो जों माने सुख सान्थि थानो हागोन आं बेखौनो रायजो राजाखौबो बयबो खावलायो हाग्रा बंग्राखौ रैखा खालाम जिब जुनारखौ रैखा खालाम रावनिबो सायाव जाहाथे अननाय खालामा रावनिबो सायाव जाहाथे जों माने अयथासार खालामा हाग्रा बंग्रा दाना आं बेखौ रायजो राजाखौ बयबो खावलायहरो ट्रास्टआ 385 माने मावथि दङ दा बिथांमोना चिरां आरो क'क्राझार जिल्ला मोननैयाव दङ गोबां खामानि मावगासिनो दं बिथांमोना बे हाग्रा बंग्राखौ रैखा खालामनि माने आबहावाखौ मोजां खालामनायनि दा बिथांमोना खिन्थु जा मावदों गावनि खरसजों मावगासिनो दं फुरा सम दाननानै मावगासिनो दं बिथांमोना खुनु माने रावनिबो हेल्प मोनाखै दा हेल्प मोनाब्ला खामानि मावनाय आख' फाख' जायो जिसिबां माने मावसोमबाय थानो उसुबिदा जायो थांलाय फैलाय खरस जायो गोबां माने फैसानि प्रयजन जायो मावनाय बेलायाव बेनिखायनो BTC सरकाराबो बिसोरखौ नायनांगौ एसे हेल्प होनांगौ जाहाथे बिसोर बांसिन मनबल लानानै जाहाथे आवगायनो हायो बांसिनै जाहाथे खामानिखौ माने जाफुंसार होनो हायो आं बेखौनो BTC सरकारखौबो आङो खावलायहरनाय जाबाय